हेलौ लोगोफोर फैलायबाय बारियावनो गय बागानखौनो एसे नायदिंनो फैलायबाय आरोना माबायदि जाना दङ मिथिला दिनैनि भिडिअआनो जागोन मा होनना बुङो बागान नायनायनिसो जागोन दे लोगोफोर बागानाव थारमाने एसे खामानि मावफैदों आरोना माने दायो मेसें जाबाय नालाय बोथोरा माने दैया एसे मेसेङाव प्रब्लेम जायो बागाना थारमाने राननो नागिरो आरोना बेनिखायनो थारमाने दंग'फोरखौनो एसे साफा खालामदों आरोना दा नभेम्बर मास जाबाय दै सोनायनि बेबस्था खालामनो गोनां जायो बिथिं डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारिथिंहालागै आरो माखासे प्लट दङ आं सिगांनि भिडिअफोरावबो नोंथांमोननो देखायबोखादोंमोन एसे रानो होननानै दा बेखौनो एसे नैबे नभेम्बर मासाव थिग खालामखानाय जाबाय आरोना लोगोफोर दे नायलांबाय था दिन्थिलांबाय थागोन आं लोगोफोर नैदि जाना दं नै बारिया लोगोफोर नुबाय दा आंनि गय बागाना नै बिदि जाना दङ देरहांबायानो मथा मथि आरो 4 बोसोरसोनि उनाव फिथाइ मोननो हागौ नैबे रानग्राखिनिया नैबेनो आरोना नैबे दंग'फोरखौ एसे साफा खालामबाय दिनै माने बिथिं दै सोनायनि बेबस्था खालामनांगोन आरोना बेखिनियानो रानो एसे आरो बेखिनियावनो दंफाङाबो बारा डेभेलप जानो हायाखै बिदिनो दंग'खौ साफा खालामबाय दे नायलांबाय था लोगोफोर पुरा साफा खालामलांबाय आरो ने बिथिं ओरै दंग'आ दै सोनांगोन बेयाव लोगोफोर माने दैयाथ' फैबाय थादों खर'आव खिन्थु दा एसेबां गोनांथि गैया नालाय लाबोथ'वाखैमोन ओमफ्राय दिनैनिफ्राय सोजेननोसै आरोना दै नांलाया बे साइडनिया बिथिं खर' बैथिं सोनाबहा खर' नै बिथिंबा दै नांलायलाया आरोना बेनिफ्राय माखासे गेजेराव प्लट दङ नैबे प्लट खिनियाल' रानो लबराबो नै सरगासिनो खिन्थु बे लबरखौ फैबाय थानाय फेब्रुवारि मासाव दाननांसिगोन माने नङाबा गया दिंग्ला दिंग्ला जालांजोब्बाय आरोना थिग नुहुरदोंना बे लबरखौ हख्लायनोसै गेजेर गेजेर खामानि मावग्राफोरा गैया माथो बबाव थांखोथाय नागिरनांसिगोनसो आं एसे फैनाया लेट जाबाय नाथाय बिथांमोना बुहुद मावग'बाय नैथिं थ' बासिनो हाया गयखौ ओरैबायदि मोजां जादों ओमफ्राय दा लोगोफोरनो मद' जाबोखादों आरोना बेथ' देरबायानो नै फ्राय बे सान्दुं नांनो मोनिया खिन्थु एसे लावग' जालांदों आरोना दंफांफोरा गोलाव जालांदों ओंखायनो एबार लबरखौ उठायनांसिगोन जाला नङाबा गेजेर गेजेर उठायना होनांसिगोन आरोना देरबायथ' ना लोगोफोर आरो एसे गयनि आइडियाफोर दंबा खबर हरदो गयाव मा होयो लोगोफोर एसे आइडिया गैया लब'आ नै स्क्राबसो खालामनाय जायो प्लेट बनायनाय जाया आरोना सिट बनायनाय जाया गदों जथेस्थ' गदों नै गद्रायै नङा खायसे एसे खम गयो बेफोर एसे खम गदों थारमाने बेबो जात दङ खायसे बिराद गयो खायसे बिराद खम गयो आरोना नैबेफोरथ' नै दंफाङा नुनायाव फिसा जानो हागौ दे खिन्थु दा गदों आरोना नै बुरजा गदों नैबे दंफां गिदिरबाबो एसे खम गदोंलाय आरोना बोसोरथाम जाबाय बेफोरखौ हानाया 3 बोसोर जाबाय हानाया
दे लोगोफोर नायलांबाय था दिन्थिलांबाय थानो आरो नै बिथिं फख्रि दङ बे फख्रिखौबो एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै फिनिशिं खालामनो हायाखैलै दाबो फख्रिखौबो नाबो होनाय जादोंमोन जानायालाय नुबाय दा लोगोफोर बागानखौ नैबेनो आंनिया साकरि बाकरिथ' गैया नालाय ओंखायनो गय बागानखौनो बनायसाबनानै दोनबाय आरो ने लोगोफोर देनांहाय बेनो मा होनना बुङो पेनसन जाहैसिगोन आरो जोंनि साकरि गैयै मानसिनि लाइफ नालाय बोरायबा बुरैबा बेखौनो गयखौनो फानै फानै सोलिनांगोन खामानिबोथ' मावहैनो हानाय नङा नालाय बोरायबा बुरैबा दलहा हा दङना बे दलहा हाखौ थारमाने एबार फिलिं खालामनांगोन फिलिं खालामनानै नैबेफोरावबो गायनायनि एसे प्लान खालामदों आरो ना नायनोसै जानुवारि फेब्रुवारियालागै बेखौ फिलिं खालामनो हागोन हाया माखासेथ' नैथिं फिलिं खालामनाय जाबाय नैबेफोरबो दंखाजोबो हा गाहाय गोजौ जाना दङ आरो ना JCB लाबोनानै नारबानो जाहैगोन नैबे लेभेलाव बनायनांगोन आरो एसे दा दसे थाखा फैसा एसे दुरबल जानानै दङ नालाय बेनिखायनो मावग'नो हायाखै नुबाय दा लोगोफोर फख्रिया नैबेनो नै मथा मथि बिगासेनि एसे बारा जागोन आरो ना फख्रिया ओमफ्राय नैबे फारखौबो थारमाने फिनिशिंखौनो खालामग'नो हायाखै दा जावनानैल'सो दोननाय जादों मेना बेनो आरो थाखा फैसा गैयाबाथ' आरो नों बहा हानो बेनिखायनो दा दसे आखायाव एसे दुरबल जाना थाथ'नायखाय रांखान्थियाव एसे दुरबल जाना थानायखाय फिनिशिं खालामथ'वाखै आरो ना नैबेफोरखौ फिनिशिं खालामजोबनांगौ फख्रियाथ' गिदिर साबानो फिसा नङा बेयाव आरो नाबो हगारनाय जादों खिन्थु नाया दा बेसेबां दङ बेखौ मिथिया मानसिबो थानाय जायाना बिराद गोमायो जाहैदों सिगां बोसोरफोराव होदोंमोन सिगाङाव फख्रियाबो फिसामोन खिन्थु फ्राय गोमादों आरो ना नाफोरा गोमादों देग्लायसो दङना गैया बेखौ मिथिला एसे साननैसो उनाव एसे सारनानै नायनायसै आरो दङना गैया नाया आरो ना फिसिनायनि आइडियाखौ एसे खिन्थाहरदो लोगोफोर दिनै गाबोन थारमाने नाजोंबो थारमाने सोलिनो हायोथ' ओंखायनो आं सानदों फैगोन बोसोरफोरनिफ्राय बेयाव मोनसे न' लुनानै मानसि दोननानै माने मोजां ना फिसिनो आरो हांसो फिसिनो सानबाय आरो ना लोगोफोर बेयाव एसे कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर नोंथांमोना आइडिया थानो हागौ गोबाङा ना फिसिनायनि हांसो फिसिनायनि अमा फिसिनायनि आंबो बेखौनो सानदों फैगोन बोसोरनिफ्राय आरो बे फख्रिखौ मोजां फिनिशिं खालामनानै फारफोरखौ बनायगोन साननैसो उनाव दे लोगोफोर नायलांबाय था ইফালে বাৰীত ছাগলী তাগলী সোমালে অলপ চাই দিব খেদি দিব হা আপুনিতো ইফালে সদায় থাকি থাকে ইয়াতে হয় না নহয় অলপ ছাগলী সোমোৱা দেখা পালে অলপ খেদি দিব দেই নেটটো লগালে মানে নহমাই আৰু নেটটো লগাম এবাৰ লগাম চুৰ কৰিব নাকি নেট লগালেও চুৰ নহ'ব না কোন চুৰ কৰিব আৰু চুৰ কৰিলে আমি কিবা এটা কৈ দিম এইটো চুৰ কৰিব নালাগে বোলে তাই যিয়ে নহওক এইটো অলপ চাই থাকিব নে ছাগলী সোমোৱাটো দেই হ'ব দে মই এইফালে যাই আহিম ৰ চাই ঘূৰি থাকে না ক'তবা ঘূৰি থাকে বোলে দেখোন যোৱাকালিওতো তই ক'তবা কোনফালে বা ঘূৰি আছে হা ছাগলী চাবা তোক ৰাখিছে আৰু তই ঘূৰি থাকে না নাম কি তোৰ গোপাল ভিডিঅ' কৰিছে দেই মই আৰু এই বাৰীত তামোল বাৰীত আৰু ছাগলী সোমালে তোকে লৈ যাম মই মালিকেতো তোক ছাগলী ৰাখি চাবৰ কাৰণে ৰাখিছে হয় না নহয় হা ঘৰ ক'ত তই যোৱাকালি ক'তবা ফালে খেলি আছে ক'ত গৈছিলে যোৱাকালি লবৰ বাগানত কি কৰি আছিলে ছাগলী চাই আছে ছাগলীটো ইফালে বাগানত সোমাই আছে কোনে খেদাই দিছে ইফালে যে সোমাইছে আৰু তই ইফালৰ পৰা খেদি দিছে ইয়াতে সোমাইছে আমিয়ে খেদিছে আৰু মাইকীটো আহি পেলাই খেদি লৈ গৈছে চাই থাকিব ভালকে দেই বাগানত সোমালে ছাগলীকো ল'ম তোকো ল'ম দেই गासिनो नैथिं लाइन मोनसे दंबावो साफा खालामनो गोनां बे साफा खालामबाथाय दैया होलांसिगोन आरो बिथिं ब्लक बे थांनाय बोसोराव दै होआमोनबाथ' साफामोन आरो बियो
माने बियो सेकेन्ड टाइम गायफिननायसो लोगोफोर नैबे लाइना थारमाने थैजोब्बायमोन आरो बे दै सोनो हायिनि थाखाय बे लाइनानो थैयो आरो ओमफ्राय ओइथिं गाहाय नुदोंना लोगोफोर सब गायसनजोबनाय आरो बेनि थाखायनो खस्थ' खालामनो गोनां जायो उफाय गैया मावबाय जेला आरो खस्थ'खौथ' खालामखानांगोन नै बिदि आरो ड्रेना हा गासिनो जोंहानो मोनसे दङ आरो ना लोगोफोर बे बान्दोखौनो थारमाने थेनो बाङाय बेबस्था खालामदो दै लांनो थाखाय बिथिं मानसिफोर दङ मावग्राफोर खिन्थु नागिरनानै मोनाखै बबेखिनियाव दङ थांबाय थादों आं लोगोफोर नायलांबाय था दैयानो थाङो आरो ना लोगोफोर दैया थारमाने गोजौआव एसे रानथेनानै दङमोन दां बिथिंथ' थिगानो नै बोहैलांबाय थादों दायो खर'निफ्राय लाबोबाय दां दैखौनो दे नायलांबाय था हिनजावफोर ना हमदों नै लोगोफोर मा ना बुङो मोनदों ना मोनदों मा ना मोनदों मा ना मोनदों बेनिफ्राय नै लोगोफोर नाखौ माबायदि हमो नायदो दैमायाव ओरैबायदि माने ना मोनो जाहैदों आरो ना बे दैयाव सानसेबो बाद थाङा दे बेयाव ना हमनायफ्रा ओरैबायदि ना हमनाय नुयो बिथिं फैबा नै माने बालाखौनो थारमाने हावखांनानै माने सालियो आरो नै जेंगायाव वा मोजाङानो आइडिया नै नुदोंना बालाखौ जेंगायाव हायखांसिगोन ओमफ्राय सालिसिगोन आरो नै गैया बिराद खस्थ' हमनो गोनां जायो नाखौबो न खिन्थु बेखौनो आरो बायग्राफ्रा दाम होनानै जानो बायोना जे बुरजा लादों होननानै बुङो आरो ना बोथिया जानायनि तारिखाया माबायदि नै लोगोफोर नायदो बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो जायफोरा बे भिडिअखौ नायगोन मिथिगोन आरो नोंथांमोना ना नाखौ माबायदि हनो गोनां जायो मा गामिनि गरायमारियानो ना मोजांखा स्राय लोगोफोर नाय नुदोंना खिन्थु दा एसे मेसें दैज्लाङावनो दंथ'यो नालाय नभेम्बर मास खिन्थु मेसेङावबा फेब्रुवारि मार्चथिं थारमाने दैयानो ओरैबायदि खम जायो आरो ना नैबेफोराव दायोथ' सिन्था गैया दैया ओरैबायदि एभेलेबेल जायगाया ओरैबायदि मोजांखा लोगोफोर नै काहा जाने हो कांची गाय साबा जाबो राम्रो छौ रायलायनोथ' रोंखाया होमबाबो ओरैनो रायलायदों आरो लोगोफोर बिथांमोनजों नेपालि भाषा रोङा जाहैबाय सुनो थांबाय नै संनायनि लाहार फाहार खालामदों लोगोफोर बेयाव बेदरा मोनबायानो दां जोंना लाइ अमा होनोसै ओमफ्राय दायो ओंखाम संनोसै आरो ना हेलांसि मैगं बा बरिया मैगं मोनबाय माथो नोंसोरो हेलांसि मैगं होनना बुंदों बेखौ मोनबायना बेदरा नायनो हादैलाय माबायदि जादों बरिया लाइजों अमाजों बयेलसो लोगोफोर दिनैनि खानाया आरो नैबे जाहैबाय बेलेग बाथोन बनायगोन जों बेखौ हांनानै अमा बाथोन मोनजादोंना मोनजायाखै लोगोफ्रा थारमाने बेखौ हांनानै बरिया फिसा बनायनानै थारमाने देनांगौलै फानलु होनानै फानलुखौ सावना देनांगौ लोगोफोर माब्लाबा जानाय नाय अमा बेदर बाथोन जाफेराखैबा लोगोफोर थारमाने बेखौ बरिया हांना लासिगोन लानानै फानलुखौबो हांसिगोन बेनिफ्राय सामब्राम गुफुरखौबो हांसिगोन ओमफ्राय देदो आरो थबसि नांगोन दे लोगोफोर गासिनो नैथिं लाइन मोनसे दंबावो साफा खालामनो गोनां बे साफा खालामबाथाय दैया होलांसिगोन आरो बिथिं बे थांनाय बोसोराव दै होआमोनबाथ' साफामोन आरो बियो माने बियो सेकेन्ड टाइम गायफिननायसो लोगोफोर नैबे लाइना थारमाने थैजोब्बायमोन आरो बे दै सोनो हायिनि थाखाय
बे लाइनानो थैयो आरो ओमफ्राय ओइथिं गाहाय गाहाय नुदोंना लोगोफोर सब गायसनजोबनाय आरो बेनि थाखायनो खस्थ' खालामनो गोनां जायो उफाय गैया मावबाय जेला आरो खस्थ'खौथ' खालामखानांगोन नै बिदि आरो ड्रेना हा गासिनो जाहानो लोगोफोर आंथ' बागानखौबो देखायबाय फुख्रिखौबो देखायबाय बेजों लोगोसे आरो बाहेरनि भिडिअबो माखासे देखायबाय नेपालिबो रायलायनोबो सोलोंबाय बेनिफ्राय आरो ना गुरनायबो देखायबाय लोगोफोर आरो आङो दिनैनि भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेसेबांखिनियावनो दोननोसै आरो ना लोगोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय नोंथांमोना अननानै जुदि मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो लोगोफोर बावगारनाङा दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि थाखाय बाय बाय एसेयावनो टाटा